हेलौ लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो बिराद इम्परटेन्ट खोथा लानानै फैदों आरोखि। नोंसोरो भिडिअखौ नायलांजोब होमबासो बुजिनो मोनगोन। जोंनि बर' मानसिफ्रा जामब्रनो बारा गोबाव गैला आरोखि ना, बे मोनसे एप्सनि थाखाय। इयुन समाव मानसिफ्रा जामब्रलाबायनो हागौ आरोना, बेखायनो आं दिनै खोन्थानो नागिरदों। नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि थाखाय रायलायगोन। अब्लाबो आं बेखेवना होलांसै। बे एप्सनि मुङानो जाबाय जार एप। 24 केरेट गल्डआव कनभार्ट खालामो होननानै बुङो दा। बेयो फेकसो। जाखिनि फैसा सोदों बेखौ मोनफिना, मिथिबाय? बेखायनो मालाबाबो लाखिनो नाङा आरोखि। लाखिफ्राङोबा जानो हागौ नोंनि बेंकआ खालि। बिनिखायनो गोसोआव ला आरो लाखिलाबायनो नाङा। मानोना बे जेसेबांखिनि फैसा सोदों इसेबांखिनि होफिना आरोखि। नोंसोरनो फारि फारि खोन्थालांगोन आङो। भिडिअखौल' नायबाय था। आंनि मबाइलाव थख' दिरुननानै खोन्थाजोबगोन आरोना आङो। दा आं खोन्थालांगोन जे जार एपआव फैसा सोनाय माने अट'मेटिक सेभिं जाबाय थानाय आरोखि, दैलि सेभिं जाबाय थानाय। दा दैलि सेभिं जाबाय थानाया मानि थाखाय जायो? UPI जाहैयो। UPI आव बेखौथ' रावबो बन्द' खालामनो रोंखायानो, बांसिन फ्रायनो मायाव दानदों मायाव मादों जेखुनु फैसा दानबाय थागोन आरोखि ना, सानफ्रामबो अट'मेटिकनो 24 घन्टाजों दानबाय थागोन आरोना। बेखौ बन्द' खालामनो रोंबासो बासायगोन, बन्द' खालामनो रोङाबा लांजाबाय थागोन आरोना। दा आं बेखौनो फारि फारि खोन्थालांनो नागिरदों। बेखौ नायबाय था, अब्लानो बुजिलांगोन। अब्ला सुरु खालामसै। जार एपआव आगोल थांग्रोगोन आरोना, बिनि उनाव आंना पेटिएमजों जइनमोन। पेटिएमनिफ्राय दा अट'मेटिक फैसा दानबाय थायो। आं दा जार एप सिङाव थांनानै नोंसोरनो देखायनोसै आरोना। अब्ला होदो। दायो नै आङो आंनि मबाइलनि स्क्रिनखौ दिरुनबाय आरो बेयाव मोननै दङ, जार आरो पेटिएम। बे जार आरो पेटिएम दङ। आङो पेटिएमनिखौ उनाव खोन्थागोन। पेटिएमनिफ्राय अट'मेटिक दानबाय थायो नालाय, बेखौ पेटिएमाव थांनानैसो बन्द' खालामहैनांगौ आरोखि। ओमफ्राय आं दा जार एपआव हाबनानै खोन्थाग्रोनोसै। नैबे हिस्ट'रि र' प्रफाइलाव थांनि। नैबे प्रफाइल आंनि, नायनो हागोन। बे आंनि प्रफाइल। दायो 80 रुपिस दङ सेभिं। आङो माखासे ट्रेन्सफार खालामफिनबाय आरो रिटार्न, ओमफ्राय फैजोबा आरोखि ट्रेन्सफारा। आं नोंसोरनो खोन्थानि। नै बेयाव थांबाय हिस्ट'रियाव, ओमफ्राय नै बेयाव फुल हिस्ट'रियाव थांसै र'। फुल हिस्ट'रियाव थांबाय, नै नायनो हागोन। दा आं फुल हिस्ट'रियाव थांबाय आरो बिनिफ्राय ओरै दंलांजोबो नालाय, सानलांनि र' आं। 1 2 3 नैबे उइद्र'सो 4 5 6 7 8 9 10, नैबेबो उइद्र'सो 11 12 13 बार जाबाय आरोना आंसो। 20 थाखा 20 थाखा दैलि सेभिं खालामनाया 13 दिन जाबाय। ओमफ्राय उइद्र'आ बेसेबां? 33 उइद्र' खालामफिनबाय आं। जागोन ना जाया टेस्टिं नायदोंमोन आरोना आङो। ओमफ्राय जायो जानायालाय। नैबे ओमफ्राय दाख्लै खालामनाय 133 फुल खालामनानै आङो दाननोसै होननानै सानदोंमोन आरोखि। दानदोंबोमोनानो, लग आउट खालामदोंमोन। ओमफ्राय फैसाया हारसिं दानबाय थायो आरोना, अट'मेटिक सेभिंआव जाबाय थायो। नायनो हागोन नै डेटआ 16 आगस्ट'आव दानदोंमोन आङो। ओमफ्राय लग आउटबो बानायदोंमोन आङो। लग आउट बानायबाबो फैसा हाबफैबाय थायो नै। पेटिएमाव अट'मेटिक जानानै दंखायो नालाय। दा बेबायदि आरो। बेखायनो आं दिनै क्ल'ज खालामथारनोसै आरोखि बे एप्सखौ।
मथा मथि 40-50 थाखासो लस जासिगोन आरोखि आंना बे 13 दिनाव। नोंसोरो नैखौ नाय, नैबे इन्स्टेन्ट सेभिंआव बे 20 थाखाया डाइरेक्ट गोमाखादों, वालेटाव थायाखै, बेखौथ' मोनफिनखाला। अबाव हाबफैखो जेबो नुखाया, बे वालेटाव थायाखै आरोखि। फैसाया दानदों एकाउन्टनिफ्राय, अबाव थांखो बे अबाव गोमाहैखो बेखौ मोनखाला आरोखि, बे सेभ जाहैयाखै वालेटाव। साननो हागोन बे 13 दिनाव बेसेबां जाहैनांगौमोन, साननि र'। 13 दिनाव 260 जाहैयो, 260। ओमफ्राय उइथड्रआ 133, ओमफ्राय 30 थाखा, बेसेबां जाहैयो 163 उइथड्र खालामफिननाय जाहैबाय आरोखि। अब्ला बेसेबां थाबावगोन, 260 निफ्राय 160 बा 90, जेनेबा आद्राजों माजों 97 जाहैयो आरोखि। 97 वालेटाव थानांगौ। ओमफ्राय नै बेवहाय नायदो, 97आव 80ल' दङ दा। आद्रा थानांगौमोन ना, 80ल' ग्रोब थानाङामोन। एबार बेखौ उइथड्र खालामसै। उइथड्र खालामनानै बेसेबां थाबावगोन नायनोसै र'। बेयाव फनपेआव खालामसै नै, एभेलेबेल उइथड्रखौ बेसेबांल' मोनखागोन, 35ल' मोनखागोन आरोखि उइथड्रखौ। माखासेया गोमाखासिगोन, मोनफिनखाला। नायनोसै, बेखौ ट्रेन्सफार खालामहरनोसै। 35, बे कइनखौबो हरफानोसै आरोखि 63। उइथड्रखौ 0 खालामथारनोसै आरो। कारेक्ट होबाय, साक्सेस होबाय। दायो उइथड्रआव होनोसै, नैबेयाव कनफार्माव होबाय, येसआव होबाय। एबार उइथड्र जासिगोन आरोखि इयो। गो टु हम, सेभ गल, नैबे गो टु हमआव थांसै। दायो हमआव थांबाय आरोना, नै हम पेजआव। होमबा बेसेबां थाबावगौ, 40 थाखा थाबावबाय नै वालेटाव। बेखौथ' उइथड्र खालामनो मोनला नै, बेकार थांसिगोन। 35 साक्सेस जाहैबाय। अब्ला बेसेबां लस जानाय जाखो र' केलकुलेटराव थांनि, नोंसिनि मोखाङावनो साननानै देखायनोसै आं। 79 दंमोन, माबा 97 दंमोन ना, बेखौ माइनास 35, 62 माबानाय जाहैबाय आरोखि आंनिफ्राय, माइनास जाबाय 62 मोनफिनाखिसै आरोखि आङो, 62 मोनफिनाखिसै। अब्ला पेटिएमआ गेवबाय नै। पेटिएमाव नोंथांमोना दा अबेहाय नागिरगोन अट'मेटिक दानबाय थाग्रा फैसाखौ? जाय पेटिएम बाहायो नागिरनो रोङो ना रोङा? फार्स्टआव नैबे प्रफाइलाव थांनांगौ, प्रफाइलाव थांदो दा, नै प्रफाइल ओंखारबाय, स्क्रल खालामदो, नैबे अट'मेटिक पेमेन्ट, नै अट'मेटिक पेमेन्टआव हाबदो। एबारनो नुजाखासिगोन आरोखि, बेलाय नायदो नै अट'मेटिक पेमेन्ट जानानै दं आरोखि, 20 रुपिस दैलि पेमेन्ट जाबाय थागोन आरोखि बे। एसबिआइ बेंकनिफ्राय दानबाय थागोन आंनिफ्राय। दा बेखौ बे सिङाव हाबदो, नैबे सिङाव हाबबाय दा, ओमफ्राय स्क्रल खालामदो, नैबे केन्सेल अट'मेटिक पेमेन्ट, नैबे केन्सेल अट'मेटिक पेमेन्टआव होदो आरो। ओमफ्राय बेयाव नैबेयाव नोङो जिखुनु जाया सेलेक्ट खालामनो हायो, ओमफ्राय नैबेयाव होनांगौ आरोखि, आनादाराव होदो। बेवहाय अट'मेटिक अट'मेटिक सेभिं अफ होदो।
सेभिं केन्सेल अट'मेटिक नैबे केन्सेल अट'मेटिक पेमेन्ट बेयाव UPI नाम्बार होनांगौ अब्ला UPI नाम्बारखौ होनोसै आङो बेयाव नोंसोरो फैसा दानगोन सानदों आरो ना ओमफ्राय बेवहाय फैसा दाना आरोखि नायबानो जाबाय नोंसोरो फैसा दानगोन नंदोंना नोंसोरो बेवहाय फैसा दाना केन्सेल अट'मेटिक केन्सेल जाहैबाय आरो एबार अट'मेटिक केन्सेला दानगोना दानाखै देखायफिननोसै आङो फार्स्टआव मायाव थांगोन प्रफाइलनिफ्राय स्क्रल खालामदो अट'मेटिक पेमेन्ट दानगोना दानाखै नायनोसै आरोखि केन्सेल जानानै दंना हनै गोजौआव केन्सेल देखायबाय केन्सेल जाबाय आरोना अट'मेटिक पेमेन्टआ ओमफ्राय दहाय फैसाया दानमारदों ना मादों नोंसोरनो हिस्ट'रियाव थांनानै देखायनोसै आं र' नै बाहाय हिस्ट'रियाव हाबबाय दा नै 20 रुपिस बेयो दहाय फुङाव दाननायसो नै 7:51 AM दहाय फुङाव अट'मेटिकआव दाननायसो आरोखि आं दासो बानायदों दानि टाइमखौ नायनै 9:47 जाबाय आरोना बे टाइमखौ नाय 9:47 ओमफ्राय बे फैसा दाननाया दहाय फुंनिसो आरोखि अट'मेटिक पेमेन्टनि दाननाय दा बे आरो नैबेथ' मैयानिसो पेड इस्टारडे नै नायनो हागोन पेड इस्टारडे बे गाहायनिया नैबे टुडे दानिखौ दानाखै आरोखि दानिखौ दाना अट'मेटिक पेमेन्ट केन्सेल खालामनायखौ दाना अब्ला नुबायानो बुजिगोना बुजियाखै नोंसोर आंथ' मोजाङै खोन्थाजोब्बाय भिडिअखौ माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो अब्ला भिडिअआ बेनोमोन नोंसोरो सोरबाफोर लाखिनो गोसोबा लाखिनो हागोन जारा एप्सखौ आरोना गासिबो लससो जाखायो ओरैनो देक नुखाथारो आंनाथ' 50निबो बारा लस जाबाय बायदि मोनबाय आङो बेखिनियावनो माथो खालामनो टेस्टिंसो नायखादोंमोन आङो माबायदि मार होननानै आरो नोंसोरो माब्लाबाबो लाखिनो नाङा लाखिबाथाय बेंक बेलेन्सफ्रा खालि जानोबो हागौ खुनु बिसास गैया अट'मेटिक बे पेमेन्टखौल' बुरजायाव होनानैल' लाफ्रांथोंसै गैला होमबाना ओरैनोबा बिनि हाइस्ट मेक्सिमाम लिमिटआ 5000सिम दङ दिनावनो 5000आव होफ्लांनांगौबाथाय सेस मोनफिनलाबो आरो नोङो नांगौसिबांखौ बयनोबो शेयार खालामना होदो मानो होनोबा बयबो मिन्थिनाय बायदि आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो गोदान आपडेट होबाय थागोन आङो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयारखौ होनोथ' दाबावखा बयनिसिमबो शेयार खालामना हो जाहाथे रावबो जामब्र'आ भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय